निमखि मोखां आरो हान्थार बिनि एक्सप्रेसन बे सासेयाथ' माने मुद्रा दस गोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार एबा बिटिआरनि बिथाङा जाहैबाय सासे EM आदै राकेश बिथाङा आरो बिराद मुंदांखा मानि गाज्रि बाथ्रा बुंनायफ्राव आरो दा बिथांखौ मास्टार होननांगोन इलु इला मानि बाथ्रा एरखांनायफ्राव मानि जघन्य बाथ्रा बुंनायनि सासे बिथाङा जाहैबाय मास्टार होननांगोन आरो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव दा बेखौ जाहैबाय मा होनो UPPL दोलोआव दा जाय आदै राकेश बिथाङा जे बासनखौ बुंदों बै बासनखौ मानि UPPL दोलोआव बिराद बेसेन गोसा होनना बुङो आरो बे भाषाखौ मानि ओरैबायदि बेसेन गोसा मानि हिरानिफ्रायबो बांसिन बेसेन गोसा बिबुंथि होननांगोन आरो रायजोफोर मानि दिनै आदै राकेश नङा होमबा दिनै सासे बिटिआरनि EM दा बिटिआरनि सासे EM जालायनानै दा दिनै बिथाङा इसिबां मानि मोजां बेसेन गोसा बिबुंथि बेफोरबायदि भाषाखौ रोंगौ सानाखैमोन आरो रायजोफोर नाथाय रोङोना खाथ्रा दा जों दिनै बेखौनो सिन्था खालामसै लोगोफोर आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै बिटिआरनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि राव नङा होमबा बै रावा जोंनि बर' रायजो राजा आरो बर' हारि आरो समाजनि गेजेराव मा फोरमायनो सानदों आरो मा बोसोन होलांनो नंदों बिथांमोना नङा होमब्ला रायजो राजाफोर साननो गोनां आरो गुबुन हारिनि राजनिथि दोलो सिन्था खालामदों नङा होमब्ला बै राजनिथि दोलोफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बिटिआरनि राजनिथि दोलोफोरनि जेनाखि दैदेनगिरि बै दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बेसेबां गोरों सानगोन दिनैनि दिनाव नङा होमब्ला मानि दिनै बिटिआरनि जायनाखि दैदेनगिरि बै बिथांमोनहा दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा सिनायथि होनो सानदों जों बेखौसो साननांगोन आरो दा जेनाखि बिथांमोननि भाषन बिथांमोननि जेनाखि बुंनाय बिबुंथि बेफोरखौ सानोब्ला मानि जोंनि बर' हारिनि गेजेराव मानि सासेबो मानि मोजां दैदेनगिरि गैया होननानै गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरजों बुंजानायनिसो फाव जाबाय नङा होमबा रायजो राजाफोर बेथ' नंखागौ नङा होमबा गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरनि भाषन आरो बाथ्राफ्रा माबायदि बिबुंथिफ्रा दिनै बिथांमोना बेफोरखौ सोलोङा नामा बे बिटिआर खुंथायाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबि बिथांमोना गुबुन हान्जानि राजनिथिफोरनि बाथ्राखौ सोलोङा नामा फल' खालामा नामा नङा होमब्ला दिनै फल' खालामनो रोङैखायनोथ' दिनै गोदाव सोराव मानि ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैयो नङा होमबा रायजो राजाफोर दा बेसेबां दुखुनांथाव दिनै बिथांमोना गाव गावखौ मोनसे गोरों लेभेलाव लांनो सानदों ना दिनै बिथांमोना गाव गावखौ मोनसे जघन्य मानि लेखा फरा रोङै जाम्बा स्टाइल मानि जाम्बा साइजआव मानि गाव गावखौ खोख्लैनानै दोननो नागिरदों मानि बेसो आरो आसल खोथाया दा कास्टम बसुमतारी आदाया जाहैबाय सासे निमखि मोखां आरो मा होनो हान्थार साइज जाहैदों रायजो आरो नैथियाव बुंदों आदा प्रहलाद दा बिथाङा जाहैबाय सासे मा दस गोनां होनदों बेखौ मुद्रा दस गोनां होननानै बुंदों नङा होमब्ला फाग्ला बिदिजों मोनसे राजनिथिनि बाथ्राया बिदि जायो रायजो राजाफोर बबे दुनियाव राजनिथिनि बाथ्राफ्रा बेफोरबायदि जाफेरखो सोर फाग्ला राजनिथि हान्जाया बेफोर बाथ्राखौ एक्सेप्ट खालामनांगौ जाखो बे मोनसे राजनिथि हान्जानि बाथ्रा होननानै रायजोफोर नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव सोरबा मुद्रायानो जा सोरबा निमखि मोखाङानो जा नङा होमबा साफ्रोमबो जेनेबा मोनफा मोनफा साइज आरो मोनफा मोनफा मुद्रा थायो नङा होमबा बुंनानै लाब गैया फोजोबनो हाया नङा होमबा दा बेफोरो जाहैबाय भगबान इसोरनि दानानै हरनाय मोनसे जोनोमनि आखु होननांगोन आरो दा बिथाङा बुजिना बुजिया आदै राकेश आरो दा आदै राकेश बिथाङा गुबुनफोरखौ बखिलाबायनाया बांद्राय थिग जाया जिहेथु बिथाङा गावहाबो बिराद दस दं नङा होमबा रायजो राजाफोर गावनि दसआथ' ओरैबायदि दस मानि रायजो राजाफ्रा मोनथिखायो आरो नङा होमब्ला गिबियाव जाहैबाय बिथांनि जेनाखि महर बे जाहैबाय मोनसे जोनोमनिफ्राय फैनाय मोनसे आलखाथ्राजों दाजानाय मोनसे मानि इसोर दाना हरनाय साइज आरो जाहैबाय मानि बन हाफा मोखां नङा होमबा रायजो राजाफोर आरो नैथियाव दं जाहैबाय बिथांना मोनसे साराब दं रायजोफोर बे साराबानो जाहैबाय मोनफ्रोमबो बाथ्रा बुंनायाव बिथांनि साराबा जाहैबाय
होननानैसो बाथ्राखौ बुङो रायजोफोर। दा मोनफ्रोमबो भिडिअ नोंथांमोना आदै राकेश बिथां एबा आदै राकेश बिथांनि माने बाथ्राफोरखौ खोनासंनानै लाबानो जाबाय, नंगौना नङा। दा जिखुनु दिनैनि दिनाव बेफोरखौ बुंनानै लाब गैया, बेफोरजों राजनितिक जाया। दा दिनैनि जेनाखि सम, जेनाखि बोथोर, बे बोथोराव दिनै UPPL एबा प्रमद बर' दैदेननाय एबा बिटिआर सरकाराव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना दिनै राजनितियाव फैनानै मा बाथ्रा बुंगोन, मा बाथ्रा बुङो बेखौ आन्दायबाय दिनै बिथांमोना, गाब्रायबाय रायजोफोर। गाज्रि मोननानै लाब गैया। दिनै बिथांमोना जेननायनि जेनाखि रोखा रोखा सावगारि, बे सावगारिखौ नुनानै दिनै बिथांमोना गिनाय फैदों, सोमजिदों, गोसोआव दरसि दरसिन मोनदों। दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोना माबा मोनसे मोजां बाथ्रा माने बुंनो रोंला बिथांमोना। माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनो सानबाबो बिथांमोननि गोसोआव बेरखांला, माने बिथांमोनाव सब समय बे गाज्रि साननायानो फैयो नालाय। दा नंखायनो दिनै बिथांमोना मोजां बाथ्राखौ बुंनो रोंला रायजोफोर, सिदा बाथ्रा। दा दिनै बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि सापर्टार बिथांमोनाबो दिनै कयेकजना माखासे माने मेलेम गैयै दं आरो बे UPPL हानजायाव, आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL हानजायाव माने बोरमा साइसनि दं आरो कयेकजना, खिन्थु गासिखौबो बुङाखै। दा बिथांमोनाबो दिनै दिनाव सिन्था खालामनांगौ, प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि सरकारा बै समनिफ्राय रादाय होनायनिफ्राय बबे मोनसे जिनिसखौ मावफुंखो आरो रायजो राजानि मा मोनसे मोजां खामानि मावखो, बेफोरखौ सिन्था खालामनानै नोंथांमोना कमेन्टजों रायहर आंखौ। दा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि बाथ्राफोरखौथ' बुङाबाबो जाबाय, नङा होमबा। इलु इला मोनथियो रायजो राजाफ्रा बयबो, नङा होमबा। दा जिखुनु हक सापर्टार बिथांमोननि सायाव आं माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों आरो। दा जेब्लानाखि UPPL सरकारा जोंनि BTC आव फैदों, नङा होमबा, बै समनिफ्रायनो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बाहाग रानलायनाय थासारिखौ जों नुदों, नङा होमब्ला। सोरबा UPPL, सोरबा PPF, सोरबा कंग्रेस, सोरबा बिबार, माने जिखुनु एभ्रिथिं पार्टि आरो बिथांमोननि दिनाव बाहाग राननाय माबाया फैदों आरो थासारिया, नङा होमबा। दा बिथांमोननि सरकार सालायनाय जेनाखि दिन, बे सरकार सालायनायाव जोङो दा नुयो माने UPPL हानजानि अनगा खुनु गुबुन हानजाफ्रा जेबो माने बिटिआराव एबा BTC आव जेबो मोननायनि मोन्थाय गैया, बै UPPL हानजायाल' मोनगोन रायजोफोर। दा बेखौ बै समाव ब्रह्म बिथाङा बुंदों रोखा रोखा, नङा होमबा। दा बेफोर बिथांमोननि मावनाय मोनफा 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 भुलब्रा रायजोफोर, नङा होमबा। दिनै बिथांमोना सरकार थानायाव बैफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय। नेक्स्ट टाइमाव जुदि BPF जुदि सरकार फैनांगौबा बै UPPL हानजानि एबा UPPL मददगिरि बिथांमोननो माबा मोनसे होगोन नामा, नङा होमबा। होनाय नङा, जिन्दगियावबो होनाय नङा, आरो मोननायबो नङा, आरो होनोबो नाङा। जिहेथु बे रुल्सखौ बिथांमोनहानो बानायनाय जादों। UPPL हानजा, प्रमद बर' दैदेननाय UPPL हानजायानो बे रुल्सखौ बानायनाय जादों रायजोफोर। बिदिब्ला बिथांमोननि जेनाखि दोलो, बै बिथांमोनाथ' फैगोन 2025 मायथाइयाव मोजां रोखोमै जेननो थांगासिनो दं। अब्ला बै जे बिथांमोननि सापर्टारमोननि इयुना मा जागोन रायजो राजाफोर, नङा होमबा। सिन्था खालामनांगोन। दा बिथांमोना जुदि 50 बोसोर सरकार सालायनो मोनाबा बै UPPL मददगिरिफ्रा मा जागोन रायजोफोर। जानांगोन, बे रुलखौ लाखिथारनांगोन हाग्रामा महिलारि सारा। दिनै BPF हानजानि मददगिरिफ्रा जेबो मोनाखै, नङा होमबा। आसि गावगासे आसुगुर हानायजों समान मोनसेबो बेसाद मोनाखै दिनैसिम। अब्ला बै BPF सरकार फैनायनि उनाव बै UPPL हानजानो माबा मोनसे होगोन नामा? होआ। बिथांमोना 50 बोसोरानो सरकार दाफैदों, 100 बोसोरानो दाफैदों, अब्लाबो UPPL सापर्टार बिथांमोननो मोनसेबो जिनिस होनाय जानाय नङा आंनि मथेब्ला, आरो होनोबो नाङा, होनोबो नाङा। बिथांमोनखौ चेलेन्ज खालामनांगौ। दिनै जेरखम बिथांमोना जे आखल जे फाव खालामदों, बैबायदि फावखौ BPF दोलोआबो सानसे खालामनांगौ। आं बेखौ सिदा बाथ्रायै बुङो आरो बिथांमोना जिन्दगियावबो माबा मोनसे मोननो दालुबै, स्किमानो हक माबा मोनसेयानो हक, बिथांमोननि मोननाय जिनिसफोरखौबो रग' रग' नागिर UPPL हानजानि मानसिया जेबो मोना होननानै दानख्लाबजोबनांगौ, नागिरनानै एकदम केन्सेल खालामजोबनांगौ बिसिनि जेनाखि स्किमफोरखौ। आरो दा सिदा बाथ्रा, गाज्रि मोननानै लाब गैया।